इं 2024 मायथाइनि 19 डिसेम्बर खालि चिरां जिल्लानि निलिबारियाव जानाय मिरु बिपिएफनि 87थि CWC जथुम्मानि गेजेरजों बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जायफोरा बिपिएफ हान्जानि बिजाथि जानो गोसो बिथांमोना आर'जलाइजों लोगोसे 2 लाख रां बिपिएफ हान्जानो अनसुंथाइ होनांगोन होनना फोसावदोंमोन। बेबादिनो दिनै चिरां जिल्ला सिंनि बामोनगाव ओनसोलनि थागिबि समाज सिबियारि जिसुया सुमफ्रामारि बिथाङा 13 नं चिरां बिटिसि बियाबनि थाखाय बिपिएफ हान्जानि बिजाथि नागिरनानै आर'जलाइ गथायो। चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय बिपिएफ हान्जानि गाहाय मावखुलियाव जिसुया सुमफ्रामारि बिथाङा आर'जलाइ गथायनाय समाव बिटिसिनि एमसिएलए फारियै जेम्स बसुमतारी, पानिराम ब्रह्म आरो जिल्लानि माखासे दैदेनगिरि मन्थ्रि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन।